बीजेपी सीपीएम आईपीएफ नि आकारे 26 फैमिली नि 67 वोटर्स बेफोराव मोठा जॉइनिंग खायफायखा बूथ लेवल कमिटी नि प्रेसिडेंट जोंनि बरंगाना बीजेपी नि ताबो ननि बासा किसा कक्साय खरानाय तान बाय बीजेपी आकारे मोठा हाफायखा ओमफ्राय टीमनि जे माने त्रिपुरा मुथानि जे टीमनि प्रग्राम जॉइनिंग प्रग्राम बदि नो आं आदिथ 2018 नि बोसोर बीजेपी माने कार्यकर्ता खायदोंमोन बेखौ जानो जोंनि जे पाँचटा पारा मिले बायगनहापारा स्कुल 26 सेन्टार बुथ अदिनि बुथ प्रेसिडेंट इनका जागा कार्यकर्ता माने बीजेपी नि खायदोंमोन दिया आंतबो माने सरकार तो एमने गाम बोलते छिनी जे संगठन थिनि मते सुनो माने मंडल प्रेसिडेंट नो थिनि मते साइ बुजुगिया माने थिनि मते कार्यकर्ता साइ गाम खाया उनदारा गय माने आं मुठा दला हबय जॉइनिंग प्रोग्राम होबाय हामजागोन बस